बबावबा लोगो मोनफ्लाङोब्ला थाङो जागोन होनखायो आं। फेसबुकफोरखौ नाय सालाय, नाथाय जानला मानला हागौ होननानैबो बाथ्रा बुंनाङा आरो लिरनाबो दोननाङा। नोंहा देनांहाय आयना बायदि दादा मोदाननायखौ लाबानो जाबाय, मिथिबाय? आखल गियानखौ नायथारनाङा, आखल गियाना जिखियानो जाया। नंगौ बाजै, नों बुंनाया राइट खोथा। नाथाय नों बै मोनसे भिडिअ मा बुंदोंमोन जे गेमस्रिखौ लानानै जेम्स ब्रादारा बे बाथ्राखौ बुंदों होननानै, माने थिकादार हौवा लाग्रा होनना बुंदों होननानै। दा बे बाथ्रायाथ' रं जाहैबाय बाजैनिया। माने नोंथाङा बुंदोंमोन जेम्स ब्रादारा जेब्ला मोजां मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, माने नों हमदां हायाखैमोन आरोना। बाथ्राया बेलेग आरो नोङो बुजिनाया जाहैबाय बेलेग। दा बेफोरबायदि बाथ्राखौथ' जेम्स ब्रादारा बुङाखैमोन, जेबो गोरोन्थिखौनो बुङाखैमोन। जे जेम्स ब्रादारा बुंदोंमोन सानै सिख्लानि गाज्रिनि लोगोआवनो हाजार सिख्लाया बदनाम थांफायो एबा गामिया बदनाम थांफायो होननाया बे राइट खोथामोन। दा जेम्स ब्रादारा बे बाथ्राखौसो बुंदोंमोन आरोना। ओमफ्राय बाजैया बुजिनाया जानांगौ बेलेग बुजिदों। दा जेबो नङा, नांलाय खमलाया गिदिर नङा, बर'नि गेजेराव मोजाङै मिला मिसि थाबानो जाबाय, गोरोन्थिया बयहाबो जायो। दा बाजैयाबो बेखौ रिप्लाय हरबाय। ओमफ्राय जेम्स ब्रादाराबो मोननैसो बाथ्रा बुंदोंमोन नालाय, बे भिडिअखौ ब्लगनि गेजेरजों आङो होनोसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय बे ब्रादारा, बे सिस्टारा, बाजैया मा बुंखो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जोबजासे नायलां, जोबजासे नायबासो बुजि मोनगोन बे बाजैनि बाथ्राया राइट ना ब्रादार जेम्स ब्रादारनि बाथ्राया राइट। नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दा गिबियावनो बयखौबो फिन खेब बरायहरबाय। नायनोसै जोङो बे बाजैया मा बुङो, ओमफ्रायो जोङो कमेन्टखौ फरायना नायनोसै, नोंथांमोना हरबानो जाबाय। मोननैसो बाथ्राखौ आं बुंगोन सानदों, भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। फैग्रोलाय जोङो बाजैनि खोथाफोरखौ एसे नायग्रोनोसै, ओमफ्राय जेम्स ब्रादारनि खोथाखौ एसे नायग्रोनोसै। फैदो। मोखां होननानै पस्ट होनानै दोनजाखो नोंलाय? ओमफ्राय दाखालि बावैहाय आङो आदा जेम्सनि मोनसे ब्लग भिडिअ हगारदोंमोन आरोना। ओमफ्राय बेवहाय आदा जेम्सआहाय आंखौहाय मा होनदों, मोखां गोलावलाव खुगा गोलावलाव होननानै बिराद बासदों आरोना लोगोफोर। नोंहा देनांहाय आयना बायदि दादा मोदाननायखौ लाबानो जाबाय, मिथिबाय? आखल गियानखौ नायथारनाङा, आखल गियाना जिखियानो जाया। बि बयसनि मिउजिक भिडिअखौ लानानै भिडिअ बानायदोंमोन। बेनिफ्राय सोरबा बबेनिबा हिनजाव मानसि गोलावलाव, साइज गैया, भाइस गैया, गावखौनो जोबोर गोरों सानदों नामा, गोबां बाथ्रा बुंफैदों आंखौ। बेनिफ्राय आंखौ सोरबाया बाथ्रा बुंनो हायोब्ला आरो बुंफैयोब्ला आंखौ गाज्रि मोनग्रा गोबां दङ, जोबोर मोजां मोनो। जेम्सखौ बुं, जेम्सनि सायाव बाथ्रा बुं, गोबां लोगो जाफैग्रा दङ। आङो बे जाम्बिथां माथां बेफोरबायदि हिनजावनि सायाव मा भिडिअ बानायनो होननानै आङो जेबो बुङासै। मानो होनोब्ला लाब गैया बेफोरनि सायाव बाथ्रा बुंनानै। बिसोरो जेबोखौनो मिथिया, जेबोखौनो बुजिया। आं भिडिअखौ बानायदों माइबा, बुंदों माइबा, नंना नङा? आंथ' बुङाखै सोरबा सिख्ला मानसिफोरखौ हौवा मोजां मोननाङा होनना। गासैबो मोनथाय दङ, हौवा मोजां मोननायनि, गासैबो मोजां संसार जानायनि मोनथाय दङ सिख्लाफोरा। आङो रावखौबो बुङाखै गाज्रि हौवादो थां होननानै, नाथाय गोबां बायदिसिना बुंफैदो। जियानो जा, बेनिफ्राय बेफोरबायदिनो फेसबुकआव आंनि सायाव गोबां गाज्रि लिरनाय मानसिफोर दङ। सोरनियाबा पस्टआ दिनैबो डिलिट जायाखै। दाखालि बावै सासे हिनजाव मानसि, बेनि हौवाया जब मावो, आं मिथिगौ मोजाङैनो। बेनिफ्राय बेनि हिनजावा फेसबुकआव आंनि बागै नङा, गोबां हारिनि बागै गोबां बाथ्रा बुंफैदोंमोन। बेनिफ्राय बियो जोंनि बर'नि निउसफोरजों केसबो होजादो। बेनि उनाव गावनो फासिना थैगोन मागोन बिब्दिबो भिडिअ जानला मानला बानायबाय थायो। बे हिनजावनियावबो आंखौ लानानै दाबो पस्ट दङ मोनसे। आंथ' बिसोरखौ जेबोखौनो बुङाखैमोन। गोबोरखि मोखां बायदिसिना जेम्स होनलायनानै। फाय ससियेल मिडियायाव फेसबुकआव सोरखौबा जानला मानला बुंफैनाङा आरो लिरनानै लानाङा। मालाब्ला बबावबा लोगो मोनफ्लाङोब्ला
थाङो जागोन होनखायो आं फेसबुकफोरखौ नाय सालाय नाथाय जानला मानला हागौ होननानैबो बाथ्रा बुंनाङा आरो लिरनाबो दोननाङा आं गोबां मानसिखौ नायगासिनो दङमोन मोनसे समाव अब्ला नोंथांमोना नुखाबाय बाजैया बुजिदों बेलेग जेम्स ब्रादारा बुंदों बेलेग खोथा दा बियो गोनांथि खोथा जोबोद मोजां खोथा बुंदोंमोन जेम्स ब्रादारा सासे सानै सिख्लानि लोगोआवनो 10 जना बदनाम थांनो गोनांबा मा जानांगौ जाखो बर' सिख्लाफोरा मा जागोन गामिनि मानसिफोरा मा जागोन बर' हारियाव मा जागोन ओरैबायदि समाजाव ओरैबायदि बर' हारिफोरा गाग्लोबजादों सिङाव थादों माने गुबुन हारिफोरा ओरैबायदि जोंखौ मुगैदों दा बेखौथ' मोनथिखायो दा बेखौ लानानैबो जोंनि बर' हारिनि गेजेराव सासे नङा सासे मान सन्मानखौ खेदायबाय थायोब्ला मा थाखो बर'आव जेबोथ' थानाय नंला जेबोथ' गैला बेफोरबायदि जायो आरोना दा जेम्स ब्रादाराबो बुंदों मोननैसो बाथ्राखौ मोजां आरो अलरेडि आङो मोनसे चेनेलाव होखाबाय बे भिडिअखौ दा बेयाव गोबां मानसिया कमेन्ट खालामहरदों जे जेम्स ब्रादारानो राइट होनना बुंदों आरोना ओमफ्रायो बै बाजैखौ लानानै बाजैना मा मुंमोन आं मिथिला बे बाजैखौ गोबां मानसियानो बुंदों आरो जेम्स ब्रादाराबो बुंखादों साइज गैया बाइस गैया होननानै दा बिदि बुंनायाबो एसे गोरोन्थि आरोना मानो होनबा रावबो साइजआबो जाहोआ बेनिफ्राय साइजजों लोगोसे माने बयसजों लोगोसे महराबो सोलायलाङो दा जोंनि मोखाङा जेरै जों साननैसोनि उनाव जोंनि मोखाङा नायथाव जायै जालांगोन जेब्ला जोंनि बयसा बांबोबाय थागोन अब्ला जोंनि माबाया बयसजों लोगोसे मोखाङा सोलायलांगोन बेनिखायनो रावनिबो खोथाखौ लानानै रावनिबो बाथ्राखौ लानानै मुगैनो मुजुनो नांलाया आरोना दा जेम्स ब्रादारखौबो बाजैया बुंदों नोंखौबो बेफोरबायदि गाज्रि साइज गैया बाइस गैया बुंबाय थायो होननानै बाद होदो ओमफ्राय मोनसे खोथाखौ गासिबो गाज्रि मोनदों जेम्स ब्रादाराबो जानांगौ गाज्रि मोनदों मा खोथाखौ मोनथिबायना बियो जे बाजैया बे गेमस्रिखौ गावनि एक्सखौ लानानै बाथ्रा बुंदों बेयाव जानांगौ जेम्स ब्रादारा एसे गाज्रि मोनदों बेफोरबायदि थांखांनाय ब्रेकआप जानायफोरखौ रायखांनो नाङा आरोना बेनिखायनो जोंनि जेम्स ब्रादारा जानांगौ गाज्रि मोननानै बे सिस्टारखौ एसे बुंहरदों माने जि बाथ्रा बुंदों माने जेम्स ब्रादारा बेफोरबायदि बाथ्राखौनो बुङाखैमोन दा गेमस्रि सिस्टारखौ लानानै जे बे बाजैया बाथ्राखौ बुंदों दा बेखौनो गाज्रि मोनदों आरोना थिकादारबाबो थांजायो माबाबाबो थांजायो होननानै माने बियो थिकादारनि बाथ्रा ओंखारदोंमोन नालाय जेम्स ब्रादारनिया बेनिफ्राय बियो बै लावदुम ब्रादारखौ बुंनो सानदों आरोना गेमस्रिखौ बेखौ लाबाय गेमस्रिखौ मोननो लुगैदों बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरोना दा बेनिखायनो जेम्स ब्रादाराबो एसे गाज्रि मोननाय बायदि जादों आरोना नङाबा रावखौबो बेफोरबायदि जावफेरा जेम्स ब्रादारबो रावखौबो बुंफिना साइज माबा साइज बेफोरबायदि मालाबा बुङा जेम्स ब्रादारा जि बुङो जोबोद राइट बाथ्रा बुङो आरो जोबोद मोजां आंनि साननायाव जोबोद मोजां मानसि आरोना बियो जोबोद मोजां नाङो बिथांखौ बिथांनि भिडिअफोराव आं मालाबाबो सोरखौबा हेड कमेन्ट खालामनायखौनो नुवा गासिबो मोजां कमेन्टसो खालामनाय नुयो आङो फेसबुकफोराव बानायलाबायो मानसिफोरा बेफोरबायदिनो मिम्स माबा माबि बेफोराव फैनो हागौ हेड कमेन्ट नाथाय गावनि मेन चेनेलाव बेखौ आं मालाबाबो रायनाय नुवा बिनि कमेन्टआव हेड नुवा आरोना जोबोद मोजां मोनो आरो बिथांनि भिडिअखौ नायबा जोङो मटिभेसन टाइपसो मोनसे मोनो मोजां गियानसो मोनसे मोनो दा बेखौनो सोरबा उल्था साननानै गाज्रिबो हरनो हागौ दा जेरै बाजैया एसे माने भुलावनो जायो बेफोरो एसे उल्था सानदोंमोन दा बेखौनो लानानै गोबाङाबोथ' गाज्रि मोनदों दा बैफोरबायदि जायो आरोना बिनि भिडिअखौ नायबा मटिभेसन टाइपसो मोनो जेरै नोंथांमोननि सेराव आंबो आपडेट होबाय थायो दा बिथाङाबो बेफोरबायदिनो आपडेट होयो गावनि चेनेलाव ब्लग होयो बेनोसै दे जेबो नङा बर'जों बर' जेबो नांलायनो नाङा बेनिफ्राय बेफोरबायदिनो मिलाय मिसि थानांसिगोन आरोना बर'फोरा जे बे आंखौ जावदों होननानै बुदलाय खालामनानै बुदलायलायनांगौ बेफोरबायदि नङा दिनै दोङो गाबोन गैया मानसिनि जिउ बेनोसै अब्ला चेनेल गोदानाव नोंथांमोना जायफोरा साबसक्राइब खालामाखै दाबो साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय नैबे भिडिअखौबो शेयार खालामना होथों आरोना गासैबो ओमफ्राय चेनेलखौ थाबैनो 100K खालाम 10K खालाम नोंथांमोननि सेराव आं बेखौनो बुङो अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर थेंक इउ स' माच बाय